मिरु दुलाराय बर' फरायसा आफाद, चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो चिराङावनो थानाय इउ.एन.ब ब्रह्म कलेज नि इक' क्लाब एन्ड ग्रीन अडिट सेल जथायै दिनै मुलुगनां आबहावा सान बेखौ फालिनायजों लोगोसे बिफां गायनाय हाबाफारि दिनै कलेज केम्पास सिङावनो लानाय जादों। थारैनो दिनैनि मुलुगनां आबहावा साननि आङो गासै माने सुबुं माहारिनि बा जिउ गोनां जे जोंनि गासै माने जिब जुनार गासैबोनिसिमबो माने गाहाम हामलायनाय बा सुबुं माहारि गासैनिसिमबो गाहाम हामलायनाय आंनो बावहरदों। बेखौनो बुंगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों थांनानै थानांगौनि थाखाय जे जोंनि आबहावा बियो जोंनि थाखाय खोब गोनांथार। आबहावा गैयाब्ला बा एनभायरनमेन्टनि जेनाखि क्वालिटी बियो जुदि मोजां नङाब्ला जोङो मानसि हिसाबै जोङो बा जिउ गोनां हिसाबै जोङो थांनानै थानो हानाय नङा। बेखायनो जे एनभायरनमेन्टखौ प्रटेक्शन खालामनायनि गेजेरजों बेखौ जोङो बोरै गुन गोनां एनभायरनमेन्ट खालामनो हायो बेखौ जोङो माने जेब्लायबो जोङो नाजालांबाय थानांगोन। बेनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जे एनभायरनमेन्टजों जों जितु कनसार्न बेनि थाखाय जोङो एनभायरनमेन्ट प्रटेक्शननि थाखाय माखासे बोसोरनिफ्राय जोङो बिनि हाबाफारि एवेयारनेस मटिभेशन बा माखासे बिफां गायनाय हाबाफारि बे हाबाफारिफोरखौ जोङो बोसोरफ्रामबो जोङो लाबोबाय थादों। दिनैबो जोङो बे एखे हाबाफारिखौनो लानाय जादों। मानो होनोब्ला दिनै जौगानायनि मुङाव गोबां माने बेबायदि डिफरेस्टेशन बा जौगानायनि मुङाव आर्बानाइजेशन बा इन्डास्ट्रियेलाइजेशन बेबायदि दिनै फैबाय। नाथाय बेफोरनि गेजेरजों दिनै जे जोंनि एनभायरनमेन्ट बियो दिनै माने डिग्रेडेड जानाय माने जायनि जाउनाव दिनै माने अक्सिजेननि जि क्वालिटी बा दिनै जेनाखि पलिउशन बा दिनै जे जोंनि माने दुंथाय बियो खोब माने गाज्रिनिफ्राय गाज्रि जालांनो माने हमदों। जायनि थाखाय नै दा नैबे बोसोरनि माने सामार जेनाखि सिजन मोनसे जागायनाय बे बोथोरावनो जेनाखि दुंथाय जे सेलसियास बियो दिनै 40 डिग्रीसिम माने थांनाय बे जोंनि थाखाय खोब साननो गोनां। जायनि थाखाय दिनै ग्लबेल वार्मिं बे इस्युआ दिनै मोनसे माने मुलुगनाङै मोनसे गिख्रांथाव जानानै फैदों। बेनि थाखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बुंगोन जे जोंनि डेभेलपमेन्टआ बियो सास्टेनेबल जानांगोन। दिनैनि डेभेलपमेन्टआ बियो गाबोननि थाखाय खहा गोनां जानो मोननाय नङा। बेनि थाखाय जोङो एनभायरनमेन्टनि सायाव जोङो बोरै हायो साफ्रोमहाबो बेहाय माने मिथिनानै लानाय आरो मिथिनायजों लोगोसे खामानि मावनाय आरो गुबुननो बेनि सायाव माने मिथिहोनाय बेखौ जोङो मावथारनांगोन। आरो जोङो दिनै एनभायरनमेन्टेल साइन्सनि बा एनभायरनमेन्टेल एजुकेशननि जिखिनि बाथ्रा बेखौ जोङो खोब माने इम्परटेन्स होनायनि मोनसे सम सफैदों। बेखौ जोङो बोरै फैबाय थानाय समाव गुदि फरायसालिनिफ्रायनो जागायनानै बेखौ इउनिभारसिटि लेभेलसिम जोङो बेखौ फरायथारनांगौ बेबायदि मोनसे साबजेक्ट हिसाबै जोङो थिसननो हायो बेखौ जोङो नायनांगोन। नङाब्ला जों फैबाय थानाय समाव जोङो एनभायरनमेन्टआनो जोंखौ मा खालामगोन मालाबा बेबायदिनो नोङो माने माने कालामिटिस बा डिजेस्टारनि गेजेरजों जोंखौ मनग्लाबगोन। बेवहाय जोङो थांनानै थानो लुबैबाबो मोननाय नङा। दा बेखिनि बाथ्रा बे फांसे बिफांनि गेजेरजों जेरैबायदि जोङो अक्सिजेन मोनो आरो बे अक्सिजेनखौ जोङो दिनै माने 5 मिनिट जों मोनाब्लानो 5 मिनिटनि गेजेरावनो बा 5 मिनिटनि एसे उनावनो माने जोङो जिउ गोमानो गोनां जायो। नाथाय माने बेखायनो जोङो अक्सिजेननि भेलु बेखौ जोङो मिथिनांगोन। एनभायरनमेन्टनि भेलु जोङो बेखौ मिथिनांगोन। ओंखामखौ नोङो माखासे दिनसिम मोनजायाबाबो सासे मानसिया माने थांनानै थानो हायो। दैखौ नोङो माखासे समायसिम नों मोनलोङाबाबो थांनानै थानो हायो। नाथाय मिथिंगाया होनाय जे जोंनो अक्सिजेन बेखौ जोङो माखासे मिनिट मोनाब्लानो जोङो बेवहाय जोङो जिउ गोमायो। नैबे बाथ्राफोरखौ जोङो गुरुत्व होनांगोन। बेनि थाखाय एनभायरनमेन्टनि बिथिङै माने सांग्राङै खामानि मावनायनि गोनांथि दङ। बेवहाय नयिंलि आननयिंलि मिथिनानै बा मिथिया हसियायै जोंबो सासे मानसि हिसाबै माने एनभायरनमेन्टेल डिग्रेडेशननि